खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो SP आनन्द मिश्राया लखिमपुराव ट्रेन्सफार जाफैनायनि उनावनो आइन बेरेखा फालांगि खालामग्राफोरा गाव गावनो पुलिस थानायाव फैनानै सारेन्डार जाफैदों। दासिम 221 आइन बेरेखा सनानि फालांगि खालामग्राफोर आरो नंखाय रां फालांगि खालामग्रा सुबुंफोरा लखिमपुरनि गुबुन गुबुन पुलिस थानायाव गाव गावखौनो गथायफैदों आरो गोबां सुबुंफोरानो सारेन्डार जाफैबावगोननि इसारा होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला SP आनन्द मिश्राया जायगा जायगा थांनानै समाजनि बिबानगोनां सुबुंफोरखौ लोगो हमनानै सावरायहैदों। बेनि उनाव ओनसोलनि नंखाय सना फालांगि खालामग्रा आरो नंखाय रांनि फालांगि खालामग्राफोरखौ सारेन्डार जाहोनो थाखाय बुजायनो बिथोन होदों। नङाबा बुजायनायाव लायाबा हमनायाव पुलिसखौ मदद होनो थाखायबो बुंथि होदों। बे लेखायैनो जायनाखि समाजखौ फोसाबनायाव समाजनि सुबुंफोरनिबो आखाइ दं बे लेखायै बिथांमोननि बुंथि हैनायाव आइन बेरेखा फालांगि खालामग्राफोरा बङालमारा पुलिस थाना नावबैसा पुलिस थाना आरो लखिमपुरनि गुबुन गुबुन पुलिस थानायाव गाव गावखौनो गथायफैदों। सारेन्डार जायाब्ला गुलिनिबो अर्डार दं। जायनाखि थांनानै थानो गोसो दं बेनिखायनो सारेन्डार जाफैदों होननानै फोरमायथिदों सारेन्डार जाफैनाय सुबुंफोरा। रिपर्टनि बायदिब्ला सारेन्डार जाफैनाय नंखाय सनानि फालांगिरि आरो नंखाय रां बिलाइनि फालांगिरिफोरनि मुङा फारियै सुरज आली, बाबुल इस्लाम, आइनाल हक, शरियत आली, मफिदुल इस्लाम आरो माखासे। गुबुननि गोरोन्थिनि थाखाय सासे फरायसुलिनि जिउ खहा। आब्रुथि गैयै बास सालायनायजों बासनि सौख्रांनायाव सासे फरायसुलिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया बाक्सा जिल्लायाव जादों। बाक्सानि तामुलपुरनि दुवारकुसिनि हिमानि दासआ साइकेलजों टिउसनाव थांबाय थानाय समावनो गंसे आल्ट्रा बासआ साइकेलखौ अभारटेक खालामनानै साइकेलखौ सौख्रांलांदों। जायजों थाखो 10 फरायनाय हिमानि दासआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। सौख्रांलांनाय बास नाम्बारा AS 25 AC 5970। फोरमायथिनाय बायदिब्ला जाब्रबथाय जानाय जायगानि साखाथियावनो पुलिस आउटपस्ट दङ, नाथाय बिथांमोनहा जेबो गोसो होनानै खामानिफोरखौ मावा। जायनि थाखाय जाब्रबथाय खालामखांनायनि उनाव बासआ गोरलैयैनो खारग'लांदों आरो दासिमबो बास सालायग्राखौ हमनो हायाखै होननानै फोरमायथिदों। पुलिस आउटपस्टआ खालि बेलासे समावल' बाइकफोरखौल' चेक खालामो होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सिगांनि समाव बे लामायाव स्पिड ब्रेकार दंमोन, नाथाय दा बेबो गैला। जायनि थाखाय रैखाथि गैया होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। आसाम सोरखारा दिनै आसाम पुलिसनि मोनसे एप बेखेवनानै होगोन। बे एपनि गेजेरजों नोंथाङा पुलिस थानायाव फैयालासे न'आव थानानैनो FIR हरनो हागोन। माखासे क्राइम जेरै मानसि बुथारनाय आरो आइजोफोरनि हेंथा खामानि जानाय बायदिनि हेंथा आसाम पुलिसनि एपनि गेजेरजों जिखि जाया समाव न'आव थानानैनो FIR हरनो हागोन आरो बे एपनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रानो मदद मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो दिनैनि सानाव रायजोआव मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि नुजाथिनायाव 44,703 सुबुंफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जागोन। आसामनि रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों गुबुन गुबुन बिफानाव सायख'जाखानाय 44,703 सुबुंफोरनो रेगुलार गभर्नमेन्ट जबनि एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिबावदों दि बेनि सिगां 42,000 लाइमोनफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन आरो दा जुलाइ दानाव गोदानै 22,000नो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन। मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि नुजाथिनायाव गुवाहाटीनिफ्राय 44,703नो रेगुलार सोरखारि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार गथायनायनि अनगायैबो कामरुप जिल्लायाव लुनो गोनां नेशनेल फरेन्सिक साइन्स इउनिभार्सिटिनि अन्थाइ खाम्फाखौबो मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बेखेवनानै होगोन। शिबसागराव गिख्रंथाव बोरलि होनो नाजानाय जाथाय। हा सिङाव गोबां रां दं होननानै बे रांखौ मोननो थाखाय सासे आइजोखौ बोरलि होनो नाजानाया सोराङाव फैदों। खोमसि फोथायनायखौ लानानै आइजोखौ बोरलि होनो नाजानाय बे जाथाया शिबसागरनि नाजिरायाव जादों। बोरलि होनो नागिरजानाय आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला गाव बहा थांदों, माब्ला थांदों, बबेयाव थांदों बेखौ न' खाथिनिनो तान्त्रिक मुसुवा मुन्दाया नोजोर लाखिबोबाय थादोंमोन। बेनि उनाव हा सिङाव गोबां रां दं, बे रांखौ मोननो थाखाय बोरलि होनायनि खोथा आइजोनि सिगाङाव बुंथिदोंमोन आरो आइजोआ बोरलि होजायोब्ला आइजोनि न'खरनो 2 लाख रां होनायनिबो खोथा बुंथिदोंमोन। बेबायदि लब दिन्थिनानै तान्त्रिकआ आइजोखौ बोरलि होनायनि खोथा फोरमायनाय लोगो लोगोनो आइजोआ खुनुरुखुमै जाथायथिलिनिफ्राय खारग'लांनानै पुलिस थानायाव मिथिहोहैदों आरो मुसुवा मुन्दानि हेंथायै FIR होदों। बेनि उनावनो दा तान्त्रिक मुसुवा मुन्दाया खारनानै दङ। बे खोमसि फोथायनायनि रावबो आइजोफोरानो जाहाथे बोरलि जानो गोनां जाया बेनि थाखाय सांग्रांथि होदों आइजोआ।
साब इन्सपेक्टर जुनमनि थैनाय केसखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दासिमबो मोजां बिबुंथि होआखै। एसपि लीना डलेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रैखा खालामनो नाजादों नामा? गोबां सोंथि आरो गोबां खोथाखौ लानानै थार बिजिरनाय नांगौनि थाखाय मैयानि सानावबो आसामनि दाब दाब जायगायाव खुद्रिनाय हाबाफारि लादों। राभा फरायसा आफादनि दैदेननायाव गुबुन गुबुन आफादफोरा मैया गसाइगावनि कसुगाव आरो अभयापुरियाव सोमावसारनायजों लोगोसे राजा लामा होबथानाय हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो उदालगुरियावबो धर्ना होनाय हाबाफारि लादों। साब इन्सपेक्टर जुनमनि थैनाय केसखौ लानानै आसाम सरकारा दासिमबो जेबो खामानि मावाखै। केसखौ नायबिजिरनो थाखाय सिबिआइनो होनाय जाबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन, नाथाय दासिमबो सिबिआइआ खामानिखौ आखायाव लायाखै, जाय दुखुनांथाव होननानै बुंथिदों बिथांमोना। आरो जेब्लासिम बिजिरनाय मोना अब्लासिम गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लालांगोन होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि सिएमनि आखायावनो नखर बिफाना दङ, नाथाय बेनि सायाव दासिमबो सिएमआ गोसो होनायखौ नुनो मोननाय जायाखै। आभाजती राभा, एसपि लीना डले आरो एसपि रुना नेक बिथांमोननि हेंथा खौरां बिजोङाव गोबां गोसारबाय। बेनि अनगायैबो साब इन्सपेक्टर जुनमनि राभानि बिमायाबो एसपि लीना डलेजों लोगोसे बिथांनि सिङाव मावनाय अफिसारफोरनि हेंथा FIR होबाय, नाथाय बिथांमोननि हेंथा दासिमबो जेबो राहा लायाखै। एसपि लीना डलेआ चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फंबाय सुशान्त बिश्व शर्माजों खाथि सोमोन्दो थानायनि थाखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एसपि लीना डलेखौ रैखा खालामनो नाजादों नामा होननानैबो सोंथि खालामो रायजो राजाफ्रा। जायनाखि चिफ मिनिस्टारनि आखायावनो आसामनि नखर बिफाना दं, नाथाय गावनि बिफानि साब इन्सपेक्टर बुथारजानायनि उनावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव मोजां खोथा बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं साब इन्सपेक्टर जुनमनि राभाया राभाब्लाबो आसामनि गासैबो रायजो राजानि थाखायनो खामानिखौ मावदोंमोन, नाथाय बिथाङा थैनो गोनां जाबाय। बिथांखौदि सिगांनो सोलो खालामनानै बुथारदों बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ, नाथाय पुलिस जानानैबो बिथाङा बिजिरनायखौ मोननो हायाब्ला रायजो राजाफ्रा माबोरै बिजिरनाय मोननो हागोन होननानैबो खुद्रियो रायजो राजाफ्रा। मणिपुर रायजोआव गोजोन थासारि फैफिनहांनो हमनायनि गेजेरावनो गंसे गारिखौ सिग्रोमनायाव गोबां बिबांनि हाथियार हमनो हादों। इन्डियान आर्मि आरो मणिपुर पुलिसआ जयैनो मणिपुरनि सेनापति जिल्लानि कांचुक चिंखं जंक्शनाव सिग्रोमदोंमोन। बेयावनो गंसे एल्ट' गारिखौ सिग्रोमनायाव गोबां बिबांनि हाथियारफोरखौ हमनो हादों। हमनो मोननाय हाथियारफोरनि मादाव गंबा सिलाइ, थरबा ग्रेनेड, मोनथाम कार्टुनाव आबुं जानाय गुलिफोर आरो गोबां माखासे मुवा बेसादफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। आरो हाथियार हमनो हानायजों लोगोसे 3 सुबुंफोरखौबो हमनो हादों आरो बिसोरनि हेंथा लामसां पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो साननैसो सिगां सोनाब इम्फाल जिल्लानि चेकनाव बिजेपिनि बारग' MLA तेलबाम तांजालां बिथांखौ हमदोंमोन आरो बिथांजों लोगोसे 2 हाथियार लानाय सुबुंफोरखौबो हमदोंमोन। मणिपुराव ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै सुबुंफोरनि गेजेराव जि दाङाबाजि जाथाय जादोंमोन। बे जाथायाव दुंहाव थासारि खालामनो थाखाय थुलुंगा होनायनि दायावनो बिजेपिनि बारग' MLAखौ एरेस्ट खालामदोंमोन। साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनाय केसखौ लानानै MLA अखिल गगৈ बिथाङाबो आसाम सरकार, नखर बिफान आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गोख्रों रावजों बुंथिदों। बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम सोंथि खालामदों दि आसाम सरकारनि नखर बिफाननि सिङावनो मावनाय साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनायनि उनाव बिथां चिफ मिनिस्टारा गुवाहाटियाव थानाय जुनमनि राभानि न'आव थांनानै बिथांनि बिमाखौ दासिमबो मानो खेबसेबो लोगो हमनानै सावरायहैयाखै। जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव गिदिंबाय थाखायो। बे जाथाया जुदि मोनसे सरासनस्रा जाब्रबथाय जानायब्लाबो चिफ मिनिस्टार बिथाङा मानो नुजाथि हैयाखै ना बिथाङा गिदों नामा होननानैबो सोंथि खालामो अखिल गगৈ बिथाङा। लोगोसे साब इन्सपेक्टर जुनमनि राभानि जिउ गोमानाया आसाम सरकारनि इमेजखौ फोजोबस्रांदों। नखर बिफाननि सिङाव, पुलिसनि सिङाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखाराव मा सोलिगासिनो दङ बेफोरखौ जुनमनि राभानि थैनाय केसआ बेखेवनानै होदों होननानैबो बुंथियो। आसाम पुलिसनि सिङाव मा सोलिगासिनो दङ, पुलिसफोरा सिन्डिकेटजों माबोरै सोमोन्दो दङ, सिन्डिकेटखौ लानानै पुलिसजों पुलिसनि गेजेराव माबायदि सुथुर दङ, नंखाय सना आरो नंखाय रां बिलाइनि फालांगिखौ लानानै गुबुन गुबुन जिल्लानि SP, ASP, OC, DSPनो रां जाहोखांनायनि उनावबो गुबुन गुबुन जिल्लायावबो रां जाहोनांगौ, बेफोरखौ लानानै पुलिसजों पुलिसनि गेजेराव जि सुथुर दङ, बेफोर गासै जाथाया साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनायनि उनावनो सोराङाव फैदों आरो बेजों आसाम सरकारनि गुबै महरा नुजाथिदों होननानै बुंथियो MLA अखिल गगैआ।
बेनि अनगायैबो साब इन्सपेक्टर जुनमनि थैनाय केसखौ लानानै सिबिआइनो नायबिजिरनो गथायनाय जादों नाथाय बिजेपि सोरखाराव सिबिआइनि ट्रेक रेकर्डआ गाज्रि बेनिखायनो केसखौ नायबिजिरनो थाखाय सिबिआइनो होदोंब्लाबो रायजो राजाफ्रा बेजों गोजोननाय गैया आरो मोनसे सन्देह दं होननानै बुंथियो बिथाङा। जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 7026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।